खुलुमबाय अन्दायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै आङो जोबोर गोजोननाय आरो रंजानायजों दिनै आङो बे सराइबिल पारिसनि सिङाव थानाय नैबे समाव जोंनि ओनसोला जाय फादार पिटार औवारिखौ लोगो मोननायजों लोगोसे आं जिउआव जोबोर रंजानायजों गासैनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरनाय जाबाय आरो दिनै आङो जाय जोंनि ओनसोला फादार जाय पिटार औवारिखौ बे समाव लोगो मोनफैनायजों गिबियावनो आं बिथांनिसिम फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव गोजोननायखौ बिथांनो होग्रोबाय। गोजोन्थों। अनदायग्राफोर दिनै आं नोंथांमोननि नैबे सावगारिखौ एबा बे सेनि गेजेरजों लाबोनायनि गुबै थांखिया मा नोंथांमोना बेखौ नायनो जोबोर गोनांथार। जों साफ्रोमबो फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर धोरोमाव थानाय आरो गासैबो जोंनि खृष्टान बिदा फंबाय बिनानावफ्रा आरो एबा गुबुन गुबुन समाजनि दैदेनगिरिफ्रा नैबे गियाननि सोलोंथाइखौ नोंथांमोना मिथिनो आरो सोलोंनो गोनांथार। बेनिखायनो दिनै बे समाव साफ्रोमनिसिमबो जोंनि समाजनि दैदेनगिरिफोर जोंनि गिर्जानि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन धोरोमनि दैदेनगिरिफोर आरो जिखि समाजनि सुबुं जा मानो बिथांमोना नैबे देउरिनिफ्राय मोजां गियाननि सोलोंथाइखौ नोंथांमोना नाजावगोन होननानै बाथ्राथिबाय आरो बिथांनिफ्राय जाय इसोरनि जिउजों होनाय बे गियानखौ नोंथांमोना आखिना लागोन आरो बेखौ आखिनायजों लोगोसे जिउआव आवगायलांगोन बेखौ मिजिंथिबाय। दा बेनिखायनो गिबियाव बिथांखौ आङो लोगोसे लोगो मोननायजों लोगोसे मोगा मोगि लानायजों लोगोसे माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सोंनो थाखाय आं आखायाव लाबाय। गिबियाव बेखौनो फादार आं नोंथांनाव सोंनो लुबैदों धोरोमनि एबा गिर्जानि दैदेनगिरिफोर होनब्ला सोरखौ फोरमायो बेनि सोमोन्दै एसे फादारा जोंखौ मिथिहोग्रोनो हागोन नामा? गिबियावनो आं नोंथांमोनखौ खुलुमबाय। ख्रिस्ट' सिबियारि आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। दा जोंनि मानगोनां ब्रादार दैमालुआ जेरै आंनावहाय सोंबाय गिर्जानि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला सोर एबा सोरखौ बुंगोन। दा जोंना केथलिक मण्डलि हिसाबै आं बेखौ बुंगोन जे जोंहा गिबियावनो जोंना गोथार फाफा दङ जायआ भाटिकानाव थायो। दा दसे जोंना पप लिय' 14 14थि लिय' बेयो जोंनि दैदेनगिरि जानानै दङ। बेनि आगोलाव जोंहा पप फ्रान्सिस दङमोन। दा बिथांनि रुंसारि जालांनायनि उनाव दा जोंहा नैबे गोदान पपखौ जों मोननो हाबाय। दा आथिखालाव बिथाङानो जोंनि दैदेनगिरि। दा पपनि गाहायाव जोंहा कार्डिनेल्सफोर थायो, आर्च बिशपफोर थायो आरो बेबादिनो बिनि गाहायाव जोंना बिशपफोर दङ। बिशप होननानै बुङोब्ला सासे डायसिसनि बिथाङा दैदेनगिरि। दा बिथांनाव पावार मोनथाम बिथाङा बाहायो। बेयो जाहैबाय माने जुरिसडिक्सन पावार एबा बेवहाय जोङो थानांगोन बे गावनि एरियायाव जेसेबां माने थाखानि फैसानि एक्जिकिउटिभ एबा माबा मोनसे एक्जिकिउट खालामनो सानदोंब्ला बिनि पावाराबो बेनाव थाहैबाय। आरो मोनसे जुडिसियारि पावार माबा मोनसे जोङो बिसार खालामनांगौ बिजिरनांगौ बेबो बिशपनि आखायाव थायो। आरो बेबादिनो बिशपआनो माने जोंनि गेजेराव दैदेनगिरि जानानै जोंखौ माने बिजिरो आरो माबा मोनसे प्लान पलिसि खालामनायावबो माने जुडिसियारि पावार एबा मा बुंगोन जोंना बेखौ मोनसे लेजिस्लेटिभ पावार होननानै बुंगोन। दा सासे बिशपनाव जोंनाव मोनथाम पावार दं। एक्जिकिउटिभ पावार दं, बेनिफ्राय लेजिस्लेटिभ पावार दं आरो मोनसे जाबाय जुडिसियारि पावार दङ। बे उइदिन माने जोंनि माबायाव आरोना केथलिक मण्डलिनि गेजेराव फोथायनायनि बेलायाव बे फेथ आरो मरेल बेनि गेजेराव बिथाङा माने बिसार खालामो। दा जोंनि डायसिसाव दैदेनगिरि बयनिख्रुइ देरसिन दैदेनगिरिया जाहैबाय बिशप आरो जों बयबो बिशपनि आन्दाराव थानानै खामानि मावनांगौ। रावबो बिशपनिख्रुइ देरसिन जाया डायसिसाव। नाथाय संसार मानियाव होननानै बुङोब्ला जोंना पप लिय' देरसिन। दा बिनि गाहायावनो जोंना माबाफोर थायो कार्डिनेल्सफोर आरो कार्डिनेल्सफोरनि गाहायाव जोंना आर्च बिशपफोर थाहैबाय। आरो दा जोंना नैबे डायसिस लेभेलाव जोंना बिशपआनो देरसिन आरो बिशपनि गाहायाव जोंहा दङ पारिश प्रिस्ट। पारिश प्रिस्ट होननानै बुङोब्ला सासे पारिशनि बियो मा होननानै बुंनांगोन खर' हेड बिथाङा माने दैदेनगिरि। दा बिथांनि बुंनाय बादिसो माने गासैबो पारिशनि खामानिफ्रा जालांजोबगोन, पारिशनि हाबाफारिफोरखौ मावलांजोबगोन। आरो बे पारिश प्रिस्टखौ हेफाजाब होनो थाखाय जोंहा पारिश काउन्सिलनि दैदेनगिरिफोर थायो। दा बिथांमोना
बे थाखा फैसा बे माबा मोनसे प्रग्राम खुंनायाव बेवहाय बाहागो लायो बेवहाय माने डिपार्टमेन्ट बादि जाहैयो जेनेबा माबा मोनसे सभा खुंनांगौब्ला कनफारेन्स खुंनांगौब्ला बा पारिसाव माबा मोनसे जेंना जायोब्ला बै पारिस काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा एबा सोद्रोमाफ्रा फादारखौ पारिस प्रिस्टखौ माने हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना पारिस काउन्सिलनि दैदेनगिरि जानानै थायो दा बे नङा जे पारिस काउन्सिला माने फादारनि माने गोजौसिन जानानै खामानि मावनांगौ बे नङा बिथांमोना फादारखौ हेफाजाब होनो थाखायसो पारिस काउन्सिलनि दैदेनगिरि जानानै फादारजों लोगोसे थानानैसो खामानि मावनांगौ बेनि देरसिन जानानै खामानि मावनाय बे नङा दा आरो बेजों लोगोसे जोंहा माने पारिसावहाय हेड काटेकिस्टफोर थायो बिथांमोना आत्मिकनि खामानिखौ बांसिन मावनाय जायो आत्मिकनि बेलायाव माबाफोर मोनसे खामानि मावनांगौ जायोब्ला जोंना हेड काटेकिस्टफ्रा मा खालामो फादारखौ हेफाजाब होयो आरो जोंजों लोगोसे सिस्टारफोर थायो बै सिस्टारफ्रा बिसेस माने गिर्जानि खामानिफोरखौ मावगोन गिर्जानि गासैनो बे जोंनि मिसाबुलि बाउनाय माबा मोनसे साक्रामेन्टआव बेवहाय जोंहा गोबांथार गोथार बाइबेल थागोन माबा मोनसे ड्रेस थागोन बा जोंना इउकारिस्ट दङ दा बे गिर्जानि माखासे बुस्थुफोरखौ मोजाङै दोननाय बेफोराव सिस्टारफ्रा जोंखौ मदद होयो बा गिर्जाखौ डेक'रेसन खालामनायाव गिर्जाखौ मोजाङै फोसाबनायाव आरो गामियाव थांनानै गथ'फोरखौ फोरोंनाय मानाय बेफोराव गोबांथार बे सिस्टारफ्रा जोंखौ हेफाजाब होयो आरो हाबानि समाव ट्रेनिं लायो सिस्टारफ्रा ट्रेनिं होयो गथ'फोरखौ केटेकिज्म क्लास फोरोंनाय बेवहाय सिस्टारफ्रा बाहागो लायो दा सिस्टारफोरजों लोगोसे जोंनि बे हेड काटेकिस्टफ्राबो बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ धोरोमनि खामानि मावनाय बिसेस माने साक्रामेन्टनि खामानि मावनायाव 7था साक्रामेन्ट बे 7था साक्रामेन्टखौ फादारा मावो नालाय सासे दौरिया मावो दा बे हिसाबै बे खामानिखौ मावनायाव बै माबाया जोंना हेड काटेकिस्टआ माने हेफाजाब होनांगौ आरो बिसेस माने हेड काटेकिस्टनि खामानिया जाहैबाय गामिनि फोथायारिफोरजों आरो लोगोसे फादारजों गेजेराव थानानै मोनसे माने कमिउनिकेसन मोनसे चेनेल बादि जानानै खामानि मावनांगौ जेनेबा सोरबाया लोमजाबाय बे लोमजानायनि थाखाय फादारखौ लेंहरोब्ला बैसोरो डाइरेक्ट लेंहरालासिनो काटेकिस्टनि गेजेरजों हेड काटेकिस्टनि गेजेरजों फादारनो खबर होगोन हेड काटेकिस्टआ फादारनो खिन्थागोन फादारा हेड काटेकिस्टखौ लानानै बै गामियाव थांनानै बे खामानिखौ मावहैगोन जेरैहाय सोरबाया जब्रा जाबाय बेनि थाखाय जोबथा जोङो माबा होनांगौ जेनेबा साक्रामेन्ट होनांगौ दा बे बेलायाव बै हेड काटेकिस्टआ माने फादारखौ हेफाजाब होगोन आरो हाबानि बेलायाव हाबायाबो साक्रामेन्ट हाबानि बेलायाव बहाबा जोंहा गोबांथार भेजाल थायो बेले बेजे थायो आरो माने सोरबा माने कर्ट मेरिज लानानै थाखोमायो आरो बहाबा हाबा जानानै नागारनानै फैनानै हाबा जायाखै होननानै बुङो नैबे बेलायाव माने बिथांमोना साबधान जानांगौ दा साखिफोरखौ लाबोनांगौ बा साखिफ्रा फादारनो खिन्थानांगौ आरो बै मानसिया मा अबस्थायाव दं बेखौ हेड काटेकिस्टफ्रा फादारनो फोरमायनो नांगौ दा बेफोरखौ नायबिजिरनो नांगौ आरोना फादारा हारसिं हाजोबा गावनि खामानिखौ मावनो बे बेलायाव गोबांथार खामानिखौ नायनाय खामानिफोरखौ नैबे हेड काटेकिस्टफ्रा मावो दा बिथांमोनखौ मोनसे समाव इन्सपेक्टर होननानै बुङो इन्सपेक्टर माने इन्सपेक्ट खालामनाय नायबिजिरनांगौ फोथायारिफोरखौ सोर फोथायनायाव लोरबाङै दङ सोर गोरायै फोथायदों सोर माने गोजान जालांबाय धोरोमनिफ्राय सोर पापआव गोदोसोनानै दङ बेफोरनि गासैनो खबरफोरखौ फादारनो लाबोनांगौ आरो फादारा बेफोरखौ बुजिनानै माबा मोनसे प्रग्राम लागोन आरो बेखौ बै हेड काटेकिस्टफोरनि गेजेरजों मावगोन आरो जोंहा गामियावबो माने काटेकिस्टफोर थायो गामिनि काटेकिस्टफ्रा जाहैबाय जोंना गामियावहाय सोर मा साक्रामेन्ट लागोन बा सोर मोनाखै आरो सोर माबायदि दं बेफोर रिपर्टखौ जोंना मास मोनफ्रोमबो पारिसाव मिटिं जायो नैबेवहाय बे रिपर्टखौ बिथांमोना लाबोनानै फादारनो खिन्थाफैनांगौ आरो गामिनि फोथायारिफोरखौ मोजाङै दैदेननायानो बे गामिनि काटेकिस्टनि खामानि दा बिथाङा गामियाव थानानै काटेकिस्ट मावगोन गामियाव साबेसे बेबा न'खर बेसे दङ बेखौ मोजाङै गुमनांगौ एबा दैदेननांगौआ बिथांनि खामानि दा बिथाङा जाहैबाय गामिनि काटेकिस्ट दा जोंना पारिसाव थानाय हेड काटेकिस्टआ बे बयखौबो नायनांगौ बे अभारअल गासैबो काटेकिस्टफोरखौ दैदेननांगौ बिथांमोननि काटेकिस्टफोरनि दैदेनगिरि जानांगौ आरो फादारा जेब्ला गामियाव थाङो काटेकिस्टफ्रा थांफानानै फादारखौ हेफाजाब होयो आरो बै गामिनि काटेकिस्टआबो लोगो लाफायो बेफोरबायदिनो मिसाबुलि बाउनाय बाप्तिस्मा होनाय हाबा होनाय आरो सोरबा जब्रायाव माबा मोनसे जायोब्ला बेबादिनो माने साक्रामेन्ट होनाय बे बेलायाव बांसिन जोंनि काटेकिस्टफोर आरो लोगोसे जोंनि सिस्टारफोर आरो फादारफोर थानानै खामानि मावो नाथाय जोंहा मोनसे दंबावो जेनेब्ला बेखौ बुंनांगोन जेनेबा जेरैहाय पारिस काउन्सिलनि दैदेनगिरि होननानै बुङोब्ला बिसोरो
बांसिन धोरोमनिखौ मावालासिनो बांसिन बै बाहेरा प्रग्राम जेरैहाय बुंनो थाङोब्ला माबा मोनसे जेंना जायोब्ला जोंनि पारिसआव माबा मोनसे हा सिमानि दावराव जाबाय बा माबा मोनसे जेनेबा सोरबा माबा मोनसे माने मा होननानै बुंनांगौ बायदिसिना जाथायफोर जायो मालाबा समाव बुलायनाय मालाबा बुजिलायनाय माबा धोरोमखौ लानानै एबा राजनितिकखौ लानानै बा माबा मोनसे जाथाय जाबाय पारिसआव माबा मोनसे एक्सिडेन्ट जाबाय बे बेलायाव खामानि मावनो बै पारिस काउन्सिला हेफाजाब होनांगौ आरो बिसेस जोंहा सभा जायो ना बोसोरिखिया मोनसे सभा जायो बे बोसोरिखिया सभा जानायाव बे प्रग्रामफोरखौ मोजाङै खुंलांनायाव बिथांमोना बिहोमा होनांगौ बिसेस माने जायफ्रा पारिस काउन्सिलनि सोद्रोमा जाबाय आरो अफिसनि खामानिफ्राव बिथांमोना हेफाजाब होनांगौ जोंहा हा हुनि गोबांथार अफिसियेल खामानि थायो बेफोराव बै पारिस काउन्सिलनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ दा मालाबा समाव सिखाव हाबनाय जागोन मालाबा समाव सोरबा माबा मोनसे दाय मावनानै थांगोन जोंनि धन सम्पतिफोरखौ खहा खालामगोन बा माबा मोनसे पुलिस केस जागोन बेफोराव बै पारिस काउन्सिलनि मानसिफ्रा माने फादारखौ एबा पारिस प्रिस्टखौ हेफाजाब होनांगौ दा बिनि थाखायनो बिथांमोना बे माबाखौ खालामो आरोना जेनेबा फादारखौ हेफाजाब होनो थाखाय ओमफ्राय बिसेस धोरोमनि बेलायावब्ला काटेकिस्टफोर आरो सिस्टारफोर बिसोरो फादारजों थानानै खामानि मावगोन पारिस काउन्सिलनिया बेखौ इसेबां माने साननांगौ गैया माने बेखौ जों मावगोन ना बेयो जोंनि नाथाय बे राजनितिक बा रांखावरिनि खामानियाव बैसोरो बांसिन मावहैगोन आरोना पारिस काउन्सिलनि मानसिफ्रा बांसिन बे खामानिखौ मावगोन दा धोरोमनि खामानि होननानै बुङोब्ला बेखौ बांसिन जोंनि हेड काटेकिस्टफोर सिस्टारफोर नैबे बे खामानिखौ बिसोर मावगोन आरोना बेवहाय मोननै बाहागो थायो बैयो जाहैबाय मा होननानै बुंनांगोन बेखौ रांखावरिनि बांसिन संसारनि बांसिन बिसोरो संसारनि बांसिन मावनो गोनां जायोना बिसोरो सिभिलनि बेलायाव समाज सेवानि बेलायाव बांसिन खामानि मावगोन नाथाय जोङो ओरैथिं नायोब्ला जेनेबा सिस्टारफोर आरो काटेकिस्टफोर नायोब्ला जोङो बांसिन धोरोमनि खामानिखौ मावगोन बिसेस माने 7था साक्रामेन्टजों कानेक्टेड जानाय गासैबो माने खामानिफोरखौ जों बांसिन मावनाय जायो दा बेबादि आरो जेरैहाय जोंहा दंबावो डिस्ट्रिक्ट लेभेलावबो जोंना प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बायदि बायदि थायो बेफोरखौ माने टेम्परारि हिसाबै बेफोरखौ दोननाय जायो बिथांमोनाथ' माने पार्मानेन्ट लिडार नङा एबा बिथांमोना माने बिशपनि देरसिन जानो हाया आरो बिथांमोना पारिस प्रिस्टनि देरसिन जानानै खामानि मावनो मोना जोंहा माने डायसिस लेभेलाव बिशपआनो देरसिनखा अल इन अल बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय जोंना बिशप डायसिस लेभेलाव बेवहाय सोरबा सासे मानसिया प्रेसिडेन्ट जादों माबा जादों होननानै बेबादिथ' देरसिन जानो हाया रावबो ना बियो मानि थाखाय प्रेसिडेन्ट जादों होननानै बुंबा जेनेबा हमनानै ला एग्जाम्पल हिसाबै मा होननानै बुंगोन जेनेबा एस'सियेसना अल बड' कैथलिक एस'सियेसन दं डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं दा बेफोरबादिया मानि थाखाय मोनसे पारपसखौ लानानै बिदि खामानिखौ मावगोन माने बिशपनि आन्दाराव थानानै बिथांमोना खामानिखौ मावगोन 7 साक्रामेन्टनि आन्दाराव थानानै खामानिखौ मावनांगोन बे 7 साक्रामेन्टनि बेरेखायै गुबुन माबाथ' जाया जेनेबा बिबानखौ होनाय हिसाबै जेनेबा माबा मोनसे थांखिखौ लानानै खामानि मावगोन जेनेब्ला दा जोंनि गेजेराव मोनसे आवेकेनिं एबा फोजाखांनाय बेफोरबादि माबा मोनसे खामानि मावनो आखायाव लाबायब्ला बेखौ सासे पारिस प्रिस्टआथ' मावनो उसुबिदा जायो बेथ' पारिसनि खामानिखौसो मावगोन नालाय बेथ' डायसिस लेभेलाव खामानि मावनाया एसेबां माने गिदिर मोनसे प्रग्राम खुंनाया बे हारसिं उसुबिदा जायो दा बे हिसाबै टेम्परारि हिसाबै बेफोरबादि माने माखासे मा होननानै बुङो बे अर्गानाइजेसनफोरखौ टेम्परारि हिसाबै फसंनानै बिथांमोना जेन खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो बा बिशपखौ दायसिस सालायनायाव मदद होनो हायो बिनि थाखायसो बै बिथांमोनखौ माने सायख'नानै दोननाय जायो बे नङा जे बिथांमोननि पावारा माने बिशपनिख्रुइ बांसिन एबा पारिस प्रिस्टनिख्रुइ बांसिन बेबादि नङा जेखौ होजाबाय बेखिनिखौल' बिथाङा मावनांगौ नाथाय एडमिनिस्ट्रेटिभ होननानै बुंनाय लोगो लोगो जोंना बिशपआनो बयनिख्रुइ देरसिन डायसिस लेभेलाव बिशपआनो देरसिन आरो बिशपआ रावनिबो गाहायाव नङा बियो पपनि आन्दारावसो थायो पपनि गोजौआव रावबो गैया पपआनो माने सुप्रिम अथरिटि जाहैबाय दा पपनि गाहायाव जोंहा दं बिशपफोर दङ आरो बिशपनि गाहायाव फादारफोर थायो दा बै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानाया माबा मोनसे खामानियाव बिसोरो बिबान होजाबाय बेखिनियाव बिथांमोना बिबान होजानाय हिसाबै बेवहाय बिथांमोना एक्टियार दङ अथरिटि दं बे आरो बाथ्राया नाथाय बे नङा जे माने डायसिसनि गासैबो बिनि बाथ्रा बुंनायनि आन्दाराव थानांगौ बियो गासैखौबो सलायगोन डायसिसखौ सलायगोन बा पारिसखौ सलायगोन बेबादिनि थाखाय बेयो प्रेसिडेन्ट नङा बे माबा मोनसे धोरोमनि माबा मोनसे फिसा फिसौ खामानि मावनायनि थाखायसो बैयो डिस्ट्रिक्ट लेभेलाव प्रेसिडेन्ट एबा सेक्रेटारि जानाया बे खामानिखौ मावनो थाखाय जेरैहाय
हमनानै ला जोंनि गेजेराव गोबांथार मानसिफ्रा जेनेबा हमना ला सेंग्रा सिख्लाफ्रा जौ लोंग्रा ड्राग्स जाग्रा जाबाय दा बे खामानिखौ फोसाबनो नागिरनायाव फादाराथ' हारसिं हानाय नङा सासे दौरिया एबा सासे बिशपनि थाखायबो बे खामानिया उसुबिदा दा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजाखांनो थाखाय खामानि मावनो सानदोंब्ला जों अर्गानाइज खालामनानैसो खामानिखौ मावनांगोन नालाय ज' जानानैसो खामानि मावनांगोन माबा मोनसे अर्गानाइजेसननि गेजेराव दा बे खामानिखौ मावनो थाखाय सासे बिशपा सोरबा सासे मानसिखौ बा सानै मानसिखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फसंनानै जोंनि हल डायसिसनि एबा डिस्ट्रिक्टनि मा खालामगोन बिथांमोनखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्ट फसंनानै बे जेंनाखौ बोरै बोस्रांनो हागोन बेनि थाखाय प्रग्राम लानो थाखाय बिथांमोनखौ माने सायख'नानै बिथांमोननो इख्तियार होगोन आरो ना आफादफोरखौ दानानै होगोन बे नङा जे बिसोरो माने बिशपखौ दैदेनगोन बा फादारखौ दैदेनगोन बेखौ नङा नाथाय बै जेंनाखौ बोस्रांनो थाखायल' बिथांमोना बे प्रग्रामफोरखौ लानो हागोन ना बेसिमहालागै बिसिनि इख्तियारा थागोन आरो ना अथ'रिटिया थागोन दा बेनि अनगायै बिशपआ बिसिनि आन्दाराव थानांगौ फादारा बिसिनि आन्दाराव थानांगौ बे नङा आं बेखौ बुंबाय अन्दागाफोर जों दा माखासे धोरोमनि दैदेनगिरि एबा गिर्जानि दैदेनगिरिफोरनि मावदिन्थिफोरनि सोमोन्दै जोंनि फादारनिफ्राय गोबां बेसेन गोनां जों बोसोनथिखौ खोनानो मोनबाय नोंथांमोनाबो मिथिबाय दा बेनिखायनो आं बिथांखौ बे समाव बे मोजां जोंखौ फोरोंथाय एबा जोंखौ इसोरनि फारसे आवगायलांनायाव आरो माखासे आफादफोरा माबायदि जानो नांगौ आरो बाहाय माखासे फसंजानाय पारिसनि हक बा डायसिसनि हक बा अल गासैनिबो जा मानो एबा बबेबा डिस्ट्रिक्टनि जा माने बिथांमोनाबो दिनै दौरिनि बे मोजांथार बोसोनथिखौ मोननानै जोङो आवगायलांगोन बेखौ मिजिंथिबाय बेनिखायनो बे समाव आङो फादारनिसिम जोबोर रोजा रोजा हामबाय थाबाय बेखौ अफ खालामथ'दो बे मोनसे जाबाय